जोङो प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च अफ नर्थ इस्ट इन्डियानिफ्राय फैदों। जोङो गोबां मावथि हान्जा दङ। जों मिथिगौ आदाम मस्जिदना सासे जातिनि अर्थात जाति माने मानब जातिनि धर्म बर्ण निर्बिशेषे गासैनिबो उपकार खालामग्रा बिनि बेनिफिशियेल बेबायदि मानसिमोन। बिनि जे कन्ट्रिबिउसन जोंनि बर' समाजनि गेजेराव मानब जातिनि गेजेराव धर्म बर्ण गासैनिबो गेजेराव बिथांनि जे साहाय्य खालामनाय कन्ट्रिबिउसन जों बेखौ मालाबाबो बावनो हानाय नङा। आरो बेखौहाय जोङो सोरबाफोर बावोब्ला हयथ' मानसिनि बेबायदि पर्यायावहाय गोग्लैनाय नङा। बिथाङा साननायाव होन साजेसन होनायाव होन मावनायावहाय मोनसे उद्दीपना होनायाव होन बिथाङा गोजौ श्रेणीनि मानसिमोन। जों मिथिगौ ससियेलि इक'नमिकेलि पलिटिकेलि बिथांनि चिन्ताधाराया जोंनि समाजनि थाखाय मानब जातिनि थाखाय अत्यन्त गुरुत्वपूर्णमोन। आरो जों बिसेस करे गोबां बिषयावहाय बिथांनिफ्राय साजेसन लानानै खामानि मावगासिनो दङमोन। जोंनि गेजेरावहाय दा बिथाङा गैले। बे दुखुनि दिनावहाय थालांनाय गोबां मानसिफोरखौ आरो बिथांनि न'खरनि परिबार बाजै बियादैफोर बिथांखौहाय सान्त्वना होनायनि थाखाय जोंहा खुगायावहाय खुनु भाषा गैया। अब्लाबो जोङो आसा खालामो आफा इसोरा जे आफा इसोरा जोंखौ सोरजिदों बे सदाप्रभु इसोरा बिथांखौहाय बिथांनि गोबां गुन गोनां खामानि मावनायनि दुवारिहाय बिथांनि फोथायनायनि दुवारिहाय बिथाङा आफा इसोरनि फेन्दायावहाय जायगा मोनथों। आफा इसोरनि गोजोन जायगायावहाय जायगा मोनथों जों बेखौनो कामना खालामो। बिथाङा जे जादों जों दाखालि जोंनि जे 2025 सालावहाय कनफारेन्स जागोन बाजुगाव प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्चआवहाय बे कनफारेन्सखौ रायज्लायनायनि थाखाय जों चार्च काउन्सिल आरो सोनाब सेसन मध्य सेसन आसाम सेसननि अफिस बियारार्सफोर जों रायज्लायनो फैदोंमोन। बे रायज्लायनाय समावहाय बिथाङा गरम जानानै एसे बोरैबा फिल खालामा आरो बेनिफ्रायनो असुबिदाया सृष्टि जादों आरोखि। आरो नेवटिया कुचबिहारावहाय मिशन हस्पिटालावहाय लांदों आरो बेनि उनावहाय नेवटिया हेल्थ केयार स्पेसियालिटियावहाय लांदों। दा बिथाङा बेहानो सेस निस्टास टेक खालामदों आरोखि।